मानगोनां आफादगिरि आरो जोंनि बनसुनि बयबो मेम्बार्सफोरखौ आङो दिनैनि बे फ्लेग हस्टिं सेरेमनिनि जे हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ सामलायनो थाखाय आखायाव लानानै आङो बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरबाय। फ्लेग हस्टिं खालामनायनि सिगां आङो बयनिसिमबो जोंनि बनसुनि फ्लेगनि जे लग' बे लग'नि मेन उद्देश्यखौ आङो डिफाइन खालामनो थाखाय जोंनि आफादगिरिखौ आङो खावलायो। दा गिबियावनो बनसुनि जानानै बयखौबो नैबे फुंबिलिनि बनसुनि फार्स्ट एनुअल कन्वेन्शन बे कन्वेन्शनावहाय बनसुनि पिपोला दैखोनो लानाय बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय साफ्रोमबो बनसुनि मानगोनां दैदेनगिरि बिबानगिरि आरो गासैबो बे जोंनि बर' माहारिनि मानगोनां मेलेमजिबि समाज सिबियारि दैदेनगिरि आरो गासैबो मानगोनां गेदेमा रायजो राजा नोंथांमोन। दा बर' माहारिनि फरायसा आफादा थांनाय 2022नि 7 तारिख फेब्रुवारियावहाय बड'लेण्ड मेट्रिक सेमेट्रि बेयावहाय जोनोम मोनदों। जाय जोनोम मोननायनि उनाव मोनसे आफाद दानायनि जे मोनसे फिरफिला थायो बे फिरफिलाखौ दिनै जाफुंसार होनो थाखाय जों बनसुआ जयैनो जोंनि एडभाइजार्सफोरखौ लानानै आरो गासैबो मेलेमजिबि दैदेनगिरिफोरखौ लानानै जोङो नैबे लग'खौ बानायनाय जादों। दा बे लग'नि माखासे नैबे बेरखांनाय माखासे मिनिंफोर दं। दा आं गिबियैनो नैबे जोंनि दाउसेन दाउखौ जों बुंनो सानदों। बे दाउसेन दाउखौ जोङो गिबियैनो मोनसे बर'नि गोदोनिफ्रायनो फैबाय थानाय जे मोनसे बागुरुम्बा गानावहाय मोनसे दाउसेन दाउ दङ। दा दाउसेन दाउआ बे बुहुमखौ सोरजिजेननायावनो बियो मोनसे जोनोम जाफादों आरो बे दाउसेन दाउआ जेब्ला बुहुमा मोनसे बुहुमनि महर लादोंमोन बेखौहाय दिनै नायफैनो थाखाय अबंलावरिया फाथायहरदों बे हाया गोरा जादोंना जायाखै। दा बे दाउआ जोंनि बर' समाजजों बर' हारिजों मोनसे सोमोन्दो दं। बे थुरिबारिनि दाउसेन जों लागोआ दाजेन। थारमाने जोङो बर' हारियाबो माने जों जेननो थाङाखै। जों जुजिनानैब्लाबो मोनसे फिसा हारिबाबो भारत बादि देशआव जोङो नांनानै जुजिबोनानै बर'नि राव हारिमुखौ जों फोथांनानै लाखिनो हादों। थिग बे दाउसेन बादिनो जोंबो दिनैसिमबो दावहा नांदों। दा बेखायनो दाउसेना बर'फोरनि मोनसे बिराद गिदिर मोनसे सिम्बल आरो बेजों लोगोसे दाउखौ जोङो मोनसे सान्थि मोनसे पिस नैबे मोनसे महराव लानानै जों बेखौ जोंनि लग'आव सोनाय जादों। आरो बेराफारसेथिं जोंहा मोनसे माइ बिदां मोननै नुनो मोनदों साइडआव। दा माइ बिदांखौ जोङो मोनसे नेरसोन हिसाबै लादों। बे बर' हारिया जोङो आबादारि मोनसे काल्टिभेट माने आबाद खालामनानै जाग्रा मोनसे सिभिलाइज मोनसे समाज जाथि। दा बर'फ्रा जोंनि बे बुहुमाव सबसे मोजांसिन जायगा बेखौ नागिरनानै हासार गोनां हा जेरै जोंनि आसाम भेलि होननानै बुङो बुरलुंबुथुर दै सेर सेर बे साबसिन हाखौ जोङो नागिरनानै जोङो बर'फ्रा बेयावनो जुगे जुगे गोदोनिफ्रायनो रायजो जाबोदों। आरो जोङो जारिमिनखौ नायोब्ला जों नुनो मोनो बे मोनसे माने जेथिंबो दै गोनां
हासार गोनां हा हायेन हाखौहाय सबसे गोहोगोरा बे जाथियाल' लानो हायोमोन दा गुबुन फिसा फिसा जाथि जायहा बोलो गैया बिथांमोना खारनानै हाजो खर' खर' थानांगौमोन दा बर'फ्रा दिनै गोहोगोरा राजा दंमोन जोंहा दिनै निजे खुंथाय दंमोन बै समनिफ्रायनो बे जुगे जुगे बे हायेन हाखौ दखल खालामनानै गोदोनिफ्रायनो संसार जाबोनानै जों मोनसे बिराद एडभान्स माने बर'फ्रा गोजौ थाखो आबाद खालायनानै जाबोदोंमोन बेनो जाहैबाय जोंनि एग्रिकालचार दा माइया जोंनि मोनसे थैनाय थांनाय बर'फोरनि मोनसे मोनसे बाहागो दा बेवहाय बेनि थाखायनो जोङो दिनैसिमबो दाबो 80-90% बर'फ्रा आबाद मावनानै जों थांनानै दं आरो जोङो आलादा रायजो मोनोब्लाबो जोंनि इक'नमिक बेकबना गिबियैनो मोनसे माइ गायनाय आबाद मावनायानो जागोन बे मोनसे जोंनि बर'फ्रा माने नेचारजों ना आबहावाजों सोमोन्दो लानानै जोंहा हाग्रायाव थाग्रा मोनसे ट्राइबेल जाथि बे हाया जोंनिखा नैबेखौ जों सिम्बलाइज खालामदों आरो जोंहा दिनै जोंनि फ्लेगावहाय नुबावदों बे आर'नाइया जोंनि बर'नि मोनसे हारिमुनि नेरसोन बे जोंहा राव जोंहा जोंनि गाननाय जोमनाय जोंनि निजानो दङ जों गुबुननिखौ जोङो मालाबाबो लानानै जों सोलिबोआखै गोदोनिफ्रायनो बर'फ्रा इन्दि लुनानै एम्फौ फिनानै इन्दि लुनानै गरहा सुनानै जोङो आगर एरनानै बर'फ्रा जोङो थांनानै थाबोदों दा जोङो जारिमिनखौ नायोब्ला नुनो मोनगोन जाय जाथिया दिनै एडभान्स सिभिलाइज मोनसे माने गोख्रों माने एस्टाब्लाइज जाथि बे जाथिया जेब्लायबो निजेनो माने इन्दि लुनानै मोनसे गावनि हारि गाननाय जोमनायखौ दाफुंनो हादों दा जों नायनो मोनदों जारिमिनाव गोदो सोनाबनि देशनिफ्राय जोंनि बे सा सानजा भारताव मोनसे गिदिर एट्राक्सन दंमोन बेनो जाहैबाय बे इन्दि लुनाय इन्दि जिखौ बायनो गोबां मानसिफ्रा फैयोमोन जोंनि बे आसामाव आरो महात्मा गान्धीयाबो बै समाव मोनसे लिरलांदों बे आसामनि आइजोफ्रा गावसिनि ड्रेसावनो मोजां मोनसे आगर एरनानै जि जोम जोमनो हायो होननानै दा बेफोरखौ जों लानानै बे जों गौरब जोंनि गाननाय जोमनायानो जोंनि सिनायथि बेनि थाखायनो जों आर'नाइखौ जों रिप्रेजेन्ट खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा लेखा दङ लेखा बे जाहैबाय फरायसाफोरनि मोनसे नेरसोन जोङो मोनसे फरायसा आफाद डेम'क्रेटिक भाबै दा बे लेखाखौ जोङो दिनै समाजा जौगानोब्ला जों सोलोंथाइखौबो लानांगोन जोंनि लाइमोनफोरखौ फंबाय बिनानाव जोंनि उन्दै उन्दै इयुननि गथ'फोरखौ जों मोजां सोलोंथाइ होलांनांगोन जोङो साबसिन दानि बे ग्लबेलाइजेसननि मुगायाव जों साइन्टिफिक गोनोखोआरि मुगायाव जों मोजां गियान होनो हानांगोन जों समाजखौ जौगानोब्ला जों सुबुंजों जों सोरजिनांगोन दा बेनि थाखायनो जों सोलोंथाइखौ बर' माहारिनि फरायसाफोरा गिबिसिन थांखि लानानै समाज जौगानाय जोंनि गासैबो इक'नमिक गासैबो ससिय' कालचारेल मोनसे बिथिङाव जौगानोब्ला जों गोग्गो सोलोंथाइ लानांगोन जोंनि भारतनि संबिधानखौ भारतनि जारिमिनखौ जोंनि बर'नि जारिमिनखौ जों मिथिनांगोन भारतनि आयेनखौ जों मिथिनांगोन जेब्ला जों गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो हागोन अब्लासो जों मिथिनो मोनगोन जोंनि राइट्स जोंनि मोनथाय जोंनि थांनानै थानायनि भारत संबिधाननि जि अधिकार जों बेखौ जों मिथिनो मोनगोन बेनि थाखायनो जों गिबियै सोलोंथाइखौबो जों आगोलाव दोननानै जों आवगायलांगोन बेनि थाखायनो जोंनि बे फ्लेगावहायबो जों लेखानि मोनसे सिम्बलखौ होनाय जादों दा बेजों लोगोसे जोंहा नैबे याल' गेजेरावहाय गोमो गाब दङ बे गोमो गाबानो जोंनि जाथि फोलेरखौ सिम्बलाइज खालामदों बे जोङो दिनै मंगलियान फोलेरनि मानसि दा बेवहाय जोंखौहाय इंराजफ्रा सोनाबनि गुबुन फोलेरनि जातिफ्रा अलरेडि जोंखौ गोमो गाबनि मोनसे आइडेन्टिटि बर' जातिखौ होलांदों ब्रिटिशफ्रा बिथांमोना लिरलांदों बे सा सानजा भारताव जे मोनसे गोख्रों जाथि थायो दावहारु जाथि थायो बे इंराजफोरजों गावसोरजों दावहा नांनो हाग्रा बै जाथिया जाहैबाय बै मंगलियान फोलेरनि बै जेंगिस खान दावहारु बिथांमोनजों समान समान माने फिसा फिसा माने गाहाय
गोमो गाबनि माने चाइनिस फोलेरनि मानसि होननानै बिथांमोना जोंखौ सिनायथि होलांदों दा बे मंगलियान फोलेरनि सिनायथिखौ जोंनि फ्लेगावबो जों बेरखांहोदों जोंहाबो दिनै निजे मोनसे सिनायथि दं मोनसे निजे गावनिनो मोनसे जोंहाबो फोलेर दं होननानै जों बे गाबखौ जों होनाय जादों दा जोंनि फ्लेगनि गासैबो सिम्बल बे सिम्बलनि ओंथिखौ जोंनि नैबे कनस्टिटिउसनावबो जों रोखा रोखा बेरखांहोलांगोन साफ्रोमबो जोंनि समाजनि सुबुंफ्रा मिथिनो मोनगोन आरो मोनसे थालांबावदों बे जोंहा थुंग्रि दङ थुंग्रिनि सिम्बला जोंनि बर' हारिनि मोनसे सिम्बल बे जाहैबाय सिम्बल अफ रेसिस्टेन्स बेखौ जोङो दिनै जोंनि प्रटेक्शननि थाखाय मोनसे सिम्बल बे जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्रायनो राजा दंमोन बिर दंमोन दावहारुमोन जोंनि जाथिया आरो दिनैसिमबो जोङो दिनै बे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जों हाथियारखौ जों हमाब्लाबो जोंनि सोलोनि डेम'क्रेटिक जोंनि बे मोनसे आन्दलनानो जोंनि हाथियार होननानै जों बे थुंग्रिखौ जोंनि सिम्बल जोंनि सिनायथि हिसाबै जों लादों दा बर'फ्रा माब्लाबाबो गोदोनिफ्रायनो जेनाखै दावहा नांबोदों दावहारु जाथि आरो बे दावहाया जेब्लायबो जोंनि बर' जाथिनि गोदान गोदान जोलै आरो जोलैसाफोरनाव थालांगोन जों रावखौबो गिया जों रावखौबो लाजिया जोंनि जि मोन्थाय भारत संबिधानाव जोंहा जि मोननांगौ बेखौ जों बिनो थांनायाव खुनु दिन जों रावबो पुलिस मिलिटारि सोरबा राजनितिक हान्जा सोरबा जाथिनि फाव फान्दायनायखौ जों मालाबाबो गिनो थाङा बेनि थाखायनो जोङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे गोख्रों मोनसे बर' फरायसा आफाद आरो बे आफादा जेब्लायबो जोङो रेसिस्टेन्स जों प्रटेक्शन होनानैब्लाबो जों आवगायलांगोन बेनि थाखायनो जों थुंग्रिखौ जों दावहारु जाथि हिसाबै जोंहा बिर दंमोन राजा दंमोन जों दाबो जोंनि बर'फ्रा बिर जोहोलाव दङ बेनि थाखायनो जोङो बे थुंग्रिनि सिम्बलखौ लानाय जादों दा आंनि बे फ्लेगनि जि मोनसे फोरमायथिनाय बे फोरमायथिनाया एसेयावनो जोबबाय गोजोन्थों गोजोन्थों मानगोनां आफादगिरि दा जोङो जोंनि बनसुनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जेसेबां प्रेसिडेन्ट डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिफोरखौ आङो जोंनि बे गोथार फिरफिलाखौ उदां अख्राङाव बिदिनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय
बेजों लोगोसे जोङो फिरफिला बिर होनायनि हाबाफारिया बेयावनो जोबफैनो हमबाय दा आङो जोंनि मान गोनां आलासि मंगल सिं पद्मश्री एवार्डी डक्टर मंगल सिं हाज'वारिखौ आङो जोंनि मार्टियार्स मुंख्लंफोरनि हमेज बावनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरो जोङो हमेज माने मुंख्लंफोरनो मान बावनायनि सिगां जोङो जोंनि लेंहरजानाय गाहाय आलासि बिथां सार पद्मश्री मंगल सिं हाज'वारि बिथांखौ गांसे आर'नाइजों जों बरायग्रोनो आखायाव लादों दा बेनिखायनो जोंनि बनसुनि आफादगिरि बिथांखौनो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय
पद्मश्री मंगल सिंह हाजवारी मानगोनां सारखौ जोंनि उमेशखौ बेखेव मुंख्लंफोरनो बिबार बावनानै होनायनि थाखाय गिबियावनो बिथांनो साबायखर बावहरनाय जाहैबाय। दा बिबार बावनाय हाबाफारिया जाबाय थागोन लासैनो। दा बेनिखायनो बिनि गेजेरावनो जोंनि बे माथियास मुंख्लं खाम्फाखर बेखेवगिरि बिथां मानगोनां पद्मश्री मंगल सिंह हाजवारी सारखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाहैबाय।